सिगां समनिफ्राय बुङोब्लाथ' माने आंबो स्कुलाव माने सासे अर्डिनारि स्टुडेन्टआनोमोन बेबायदिनो इमान माने टपार खालामग्रा नङामोन आंबो थेवब्लाबो मोनसे कनसेप्ट बा क्लियार खालामनो आं जेब्लायबो नाजायोमोन माने जाहाथे जेसेबां माने बाय हार्ट खालामालासे एसे डेप्थआव थांनानै कनसेप्टफोरखौ उन्दैनिफ्रायनो जों एसे क्लियार खालामबोखायोबा माने गोजौ हायार स्टाडि लानायाव एसे इजि जाबोयो मानोना मोनसे क्लासजों मोनसे क्लास 1 2 3 4 जेसेबां होना मानो मोनसेजों लिंक थायो बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो आं पार्सेन्टेजखौ नायालासे माने एसे कनसेप्टखौ क्लियार खालामनो जेब्लायबो नाजाबोदों बेनोसै पेरेन्ट्सनिफ्राय नोंनि न'खरनिफ्राय नोंनि बिमा बिफाया माबायदि हेफाजाब होबा नोंखौ पेरेन्ट्सनि सापर्टखौथ' जों बुंनानै फोजोबनोनो हाखाया पेरेन्ट्सनि सापर्ट गैयाबा आं दिनै जा दं बेबो जेसेबांसिमबो फैनो हाखाया आरो जेसेबां थेंक्स होयो पेरेन्ट्सखौ बेबो खमसो जागोन जेसेबां होनांगौ दिनै जा आं बिसिम सफैदों बे गासिबो क्रेडिटआ आइ आरो बाबानाव होबाबो खम जानाय नङा बेनिफ्राय नों बायदि MBBS फरायनो थाखाय फैबाय थानाय लाइमोनफ्राबो खाबुखौ मोननो लुबैगोन दा माबायदि खाबु लानांगोन बेहाय फरायनो थाखाय बेवहाय समाजाबो रल थागोन इभेन टिचाराबो रल थागोन बेनि उनाव बिसोरनि गार्जेनफ्राबो रल थागोन बेखौ जुदि MBBS सिम लांनांगौब्ला उन्दैनिफ्रायनो बेखौ पार्सेन्टेजखौ गोसो होआलासेनो कनसेप्टखौ माने क्लियार खालामनायाव जाहाथे टिचारफ्रा हेल्प खालामो बा बुंबाय थायो बयबो बेनि उनाव गासिबो स्टाडि माने 9 10निफ्रायनो जों जाहाथे माने एन्ट्रेन्स आं स्पेसियलि MBBS नि बादै बुंसै MBBS खौ क्रेक खालामनांगौबा बे नेसनेल लेभेलनि एन्ट्रेन्स हिसाबै जों 9निफ्रायनो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामोबा बहुत मोजां जागोन बेनि उनाव जेब्ला जोङो 9 10 बिसोर मोनसे 10 सिमावहाय जोंनि फरायनाया मोनसे ओरैबायदि माने बारा माने बारखोनाय जाया बेनि उनाव जों जेब्ला 10निफ्राय 11आव थाङो बे बहुत मोनसे गिदिर जाम जायो आरोना बेवहाय स्टुडेन्टफोरा मेनलि बर्डखौ फकास खालामो बाट बेवहायनो जोंनि निटखौ जे क्लियार खालामनांगौ भिजन बियो थालाङो आरो मालाबा हाहैया जायो बर्डनि पार्सेन्टेजखौ नायनानै ओंखायनो आं सानो 11 12आव बर्डखौ नायालासेनो जाहाथे NCERT फरायो डेप्थआव हाबनानै कनसेप्टखौ क्लियार खालामोब्ला नोंनि थाखाय नों कचिं लायाबाबो साक्सेस जानो हागोन थेंक इउ